आफा आंनो फैसा नांगौ। बेसेबां नांगौ? बारा नाङा 500सोल' हर। दे बे 200खौ लां। नोंलाय मानो फैसा नांगौ? नांगौ आरो नोंनोलाय मानोथो नांगौ? आंलाय माला लाफेरनाय आंनोलाय? न' फैसाया न' फिसा फैसायानो 200ल'थार। जागोनलै फिसाफोर। आइ मेकआपा खम जादोंनो दालायबाव हर थांलायनोसैलां गरसे गरनै लायलायनोसै। मालाय बहा थांनो जालायखो? नोंलाय मानोथो नांगौ? मा जाबावगोन बे गथ'जों? जाखायानो आंजों। आबौ आंना खर' सानाय जादों एसे नायना हरलाय। ओइ आबौ नङा आदासो। दे नायलाय आदा। दे होमबालाय थां रांबो लासै। रथ'लाय नानि। अ मामोनबा आदा? नानिनि मुङा मामोनबा? आंनि मुङा सायासि आदा, नोंनियालाय? आंनि मुङा अख्रां। नोंखौ मोजां मोनबाय। आदाखौलाय माथो फिसा गोनां बायदिसो नुखायो। है गोदो आइया अर खाथियाव दोननानै आं बिदि खालायदोलै। ए नंगौ नामा आदा? नोंनि मबाइल नाम्बारखौ होलांनाय। आदा 7625858119। दे नानि थांनोसै। दे माथो देनजारलै। फाग्लिखौ आंनि फानाव खोलैसिगोन। दे होमबालाय। आं बोजों थांनो। जेरावबो थाङा। बैजों थांनि फाय दसे। दैमा फै थांसै। थौ नेक्स्ट टाइम बेखौ नुबावब्ला गखाला बियो आंजों। मा खालामदो सना? दं सना दासो ओंखाम जाखांदो। मा ओंख्रि जानाय सना? जेबो गैयाहाय आलु भाजासोमोन। है नों बुंनायब्ला आं बोरमा बेदरखौनो हैगौमोन ना। दा बेलासियाव लांफै आंखौ सना, आं नोंजों हाबा जानो लुगैबाय। दे दा 4टायाव आं लायगोन, ओंखारनानै था। दे ओइ फाग्लिया। खामानि मावा दामानि मावा साला खालि गेमल'। आंखौसो खामानि मावनायखौ नुवा जय जय जायो। मालाय जय जय जानाय नुदों आंखौलाय? मानो नुवा? ओइ सिरि था, सान्दुं गोसाफोराव गाबफ्रावबाय थायो। थारा आं बे न'आव। धै सामफ्रामबो गाबफ्रावबाय थायो साला। थां सोर नोंलाय? आंनि मुङा दैमा। दैमा जिङाव जनायखाय दैमानि मोदायानो फैबाय नामा? आं मोदाय नङा, मानसिसो। नोंहा सोरबा मोजां मोननाय दं नामा? मानो नांगौ नोंनोलाय? ना खोन्था अननानै। गैया। आइ लाभ इउ। पाग्लि जादों नामा? फाग्लि जायाखै। होमबालाय मानोथो प्रप'ज खालामखो? आं नोंखौ मोजां मोनो, बेनिखायनो प्रप'ज खालामदों। दे आं मानिबाय, लाभ इउ टु। Mario, Mario.
आंना फिसाजोआ जावायजोजों रायलायदों हरिओम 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 Pak soर आलासि फैफाखो दिनैलाय सिनायो लाइ फिसा गैया बुंनाया बेयो नोंखौ मानो आफा बुंखो आइ हनै सोरबा आलासि फैदो सोरथो फैलायखो थै बिफा मानसिखौ लाबोना जनोबो होला फै मादै जिराय फै बेफोरखौ मा बुं बेयो आंनि हौवा बेयो आंनि आफा बेफोरखौ नोंसोर मा बुंदों अख्राङा आंनिसो हौवा सानैजों जुलि जाखाबाय सोर अख्रां बिफा फिसाजोजों समान बैसोनि हिनजाव लाबोनो लाजियासिन फैसना न' सिङाव